Belai hambai belai nangkumani koksungka जों जेसिनी कन्स्टिट्यूशनल डिमांड सिनी गेट आउट वालें जों लास्ट ईयर अब दिल्ली थांगै सानै क्या बा दिल्ली जे दाबुक जे सिनी सेंट्रल मिनिस्टर रंग सिनी आजागा होम मिनिस्टर रंग जों मेमोरेंडम सबमिट थाइका जे सिनी तिप्रा हावो सिनी तिप्रासा रंगनि तंगानि तंग केसे बुंगै तंगा जों आर्टिकल 2 नि अपोजिशन बाय जों सिनी डिमांड गेट आउट वालें जों आबो सानै तंगो जों फाइनाय जों 2 तारिखआव हाय जों दाबुक एंटायर सिनी सारा त्रिपुरानि जत दफानि बरक मिलिवै सिला सिक्ला बुरा जत मिलिवै जों 2 तारिखआव दिल्लीआव थांनाय दङ सिनी सेम डिमांड सिनी कन्स्टिट्यूशनल सिनी जे राइट्स सिनी जे आर्टिकल 2 and 3 अ डिमांडनो जों सारामते थांबाय दङ गैसिनी आजागा जों कमिटियाव खालायलायका पिपिटि कमिटियाव खालायलायका नै तावसु जतै जों एकदम खूब काहाम आपडेट न फाय दङ खूब माने बर'र एक्साइटेड गाबोन बिसिङाव जों माने सिनि कायसा लिमिटेड माने 1600-1700 आमथिहाय बरफ थानानै माने जों माने बरफ तो 1000 हिसाब 500,000 बरफ आमहाय बरफ थानानै बगै माने टाइम होनानै बरफ मुसुं जाबाय दङ हायफाना जों बरनो लांमाया नामनायनि सिनि एकोमोडेशन सिनि तंथाय जों साथायराव बगैबो माने प्रब्लेम दङ जों फुल प्रिपारेशन सिनि म जे दिल्लीनि मुभमेन्ट दिल्ली बरफ अभियान सिनाबो ग्रेन्ड सक्सेस होनाय जों साइमानो आउन बिसिंकै सिनि डिमांड जों आबो सक्सेस होनाय नै वानसुगो ओंखाय तेकायसा जों दिल्लीनि मुभमेन्टआव थांथानै सिनि किसी प्रब्लेम जों फेस खालायो आबो ओंखाय सिनि जे थानाय रक थांबोरखायथ बरफ माने बे खालि माने जानजानि बरफ माने चाथाय तंथाय सुमथाय आरो सिमख्लांथायो ओंखाय दिल्ली हाय माने आंगो थांसयके माने सिनि बरफ माने जीवननि सगेन सगमानि माने ओ निनि याक टाइमनि याक बुसु माने आंगो कायसे सकात दक तुइ फायना मुसुंगो आजागा रक ओंखाय निनि गोबां मारि सुमरक आमति हेर कमतु थाने के सिनि थानानि किजा प्रब्लेम माने फाइनान्सियेल प्रब्लेम उंगो ओंखाय आं ताकलाय आबनो कयनाय सिनि जे थानाय रकनो जत्तनो न जों सिनि दिल्लीआव जों कायसा सिनि डिमान्ड सानान बागै थाङै दङ जों आजागा कुनो पिकनिकनि बागै बा जों शपिंनि बागै थाया नरक आबनो दिगे किसा नजर थदि माने कायसा लिमिट खाय नरक जेकुनो पायनानि फाना कुनो आबो लिमिटेशन बिसिनि पायना अंथन ओमफ्राय आसो सानामु जोंगो पायदा सानामु जोंगो दिल्ली वालो तिप्रासा का राइट्स मांगने के लिए